बुरै रगनो जतनो तैबै त्रिपुरालेन नांगो हनै बरक सामों खलायखा जोंनि जुबक रग सामों थांबायखा जोंनि बुरै रग सामों थांबायखा किन्तु बरकनि सामों जायानि बाङै बरक तांगियानि थिग्राखे खायानि बाङै त्रिपुरालेन मावानि थासाल मां थांखा हानि बाङै जोंनि बुबाग्रावा सखा जों अमाके जोंनि सिख्ला रगनि फान जोंनि बुरै रगनि फान नष्ट खाय तंखालाय जोंनि हामानि दै थाया खानाय बनो वान सावगैनो ब जोंनि 2021 फेब्रुवारि 5 तारिखआव ब त्रिपुरा पार्टी होनै संसावो जों बनो सानो थारमानो जों जोंनि न'आव जों सेवो जों सालदोआव कारेन्ट दै तंखालाय जों मा हलायो कारेन्ट बुथारदि जों गदायके कलमा सालायो बे कलमाके सालो कारेन्ट लागायलाय ब नगनि खरसाव आलादा बारेवो ब परिबाराव कोनो काजे नांगिया अमहायकेनो जों विभिन्न राजनैतिक दल त्रिपुरा बादे खाय तमनि जे ताबो आईपीएफ टीर खाय तमनि जों जिनि फान थांनाय सिगारनि फान थांनाय किन्तु काजे मुंसा नांगिया आं हमनो सानो थाङो काजे तावरो बगरो जों त्रिपुरा बुबा गाने वान सकमानि न जों जत्तनो सामों खाय मथालाय नेता हरो बगरो आंरो सिख्ला जुबकरनो सावने थाङो फायदि जों ताबो बोसोर 5 तारिखआव जों 3 बोसोर खालायजानाय जोंनि त्रिपुरा पार्टीनि आयु जों যখন एडीसी भोट फायखा 2021 যখন एडीसी भोट फायगायलाय जों फेब्रुवारिआव आचायै 3 मासनि बिसिङावनो जों एडीसी दखल खायना माखा 1980 सालाव दांगानानै आनि ताखौ गोबाङा मांगानि ब्रथेंका हद्राया 33 जन थेंका आसुदि सिनि कपाल साया ताखौसं सिनि ताखौसं 33 जन ब्रनो कमा जागोन नांखा ताखौसं जों किसाननि बगै थाङो सुदा सुबाय थायाखौ जों जाति दाहाय सामलायनाय बामफ्रन सरकारनि जों बामफ्रन लागातार 25 बोसोर त्रिपुरा सरकार सालमानि परे आनि बुखु कल्पना जमा दियानो जों कमा जागोन नांखा ताखौसं आसुबाय थायाखौ ताखौसं जों जखन ग्रेटर त्रिपुरानि बुङै और त्रिपुरा हस्तेवा आईपीएफ तीनों भोट दबाई पास खाए बीजेपी में सरकार गठन खाने पड़े आने माधव बारिवा 5 जन बुरा पुलिस आने निकला ताकुसंग आसुदी सिरी कपाल खायाव खना आसुदाय की पहुंचना निकोया जन जखन सारा त्रिपुरा राज्यवा आने त्रिपुरा हस्तेनि बुरा सेब गाननि बागै सेबिनि बिलनि बिरुद्धजों प्रटेस्ट खालामनो गोनां आंनि ताखौ बिश्वजित देबबर्मा कर्मचारी हिसाबै इउनिफर्म चुंदों तथै दिनै सैमा फाय पगै बुथारजाना हाता हुकसं जों आसुदायथिखौ पगै थानाय आसुदायथि पगैनि कक्रि दाहुकसं आं दिनै ताइबो सानानै बुजुगो आनि और त्रिपुरा हस्ते बीजेपी आईपीएफ सरकार तो दुखई आनि ट्राइबल एरिया वो मोकराई है जगह वो 3 जगह से जगह ना होता हुसुम आनि 3 जगह आं क्वेश्चन खाइने बुजुगो जों बुरुहनि जरा